खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी एपीपी राजखान्थि हानजाया कक्लाबारि ब्लकखौ दिनै दाफुंबाय दिनै बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बारग' एनडिएपीफोरनि गोजाम दारायाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ कक्लाबारि ब्लक एपीपीखौ दाफुंबाय राजेन्द्र बसुमतारीखौ आफादगिरि महरै आरो दुर्गेश्वर रामसियारिखौ गाहाय नेहाथारि लोगोसे गासै सा 35 जनसो सोद्रोमाफोरखौ लाफाना कक्लाबारि ब्लक एपीपी राजखान्थि हानजाखौ दाफुंबाय मिरु अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि गायसनगिरि आफादगिरि डक्टर अनजलि दैमारिनि नुजाथिनायाव दिनै कक्लाबारि ब्लक एपीपीखौ दाफुंनाय हाबाफारिया गोबां सुबुंफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो। जों दिनै बेवहाय कक्लाबारि ब्लकखौ दाफुंबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि ओमफ्राय बेवहाय गासै सा 35निबो बारा सोद्रोमा लानानै दानाय जादों मोनसे गोख्रों ब्लक कमिटि बेवहाय राजेन्द्र बसुमतारीखौ आफादगिरि आरो दुर्गेश्वर रामसियारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै लानानैहाय कमिटिखौ दाफुंनाय जादों। जिहेतु बिटिसि बिसायख'थिया खाथिनि सायाव खाथिसै नोंथांमोननि गोदानै दाजानाय राजखान्थिया माबायदि साखाफोरा? इलेक्सनावथ' बाहागो लानाय जाखागोन जोङो गोदान हान्जा हिसाबै जोंहा जास्ट 2 दानल' जादों जोंनि हान्जाया थेवब्लाबो जोङो जोंनि जिखिनि दानांगौ दा डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेलनि कमिटि बेखिनिखौ दाफुंबाय थानाय जादों आरो बे जुन दाननि गेजेरावनो जोङो गासै कमिटि दानायखौ कमप्लिट खालामगोन आरो बिनि उननिफ्राय जोङो इलेक्सननि थाखाय साखाफारा जागोन। जिहेतु बिटिसिआव मोननै राजखान्थि हान्जा दंखायो माबायदि जुजिगोन नोंथांमोना फैबाय थानाय समाव? मोननै राजखान्थि हान्जा दंखायो जोंनि गेजेरावहाय आरो गुबुन नेशनेल पार्टिफोरबो दङ जायफ्रा बेवहाय बाहागो लादों सिगाङावबो आरो लाफैगोन गावबा गाव स्ट्रेटेजिजों आवगायगोन हान्जायाथ' थायो थाब्लाबो जों जोंनि एपीपीनि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजि प्लानजोंनो जों आवगायलांगोन। जिहेतु मोन 40 बियाबता दङ बेनि गेजेराव मोनबेसेसो होगोन नोंथांमोनहा? जों बेखौहाय दिनैनो बुंनो हाया बुंथ'नाय नङा सम जायाखै जोंहा बेखौ बुंनो थाखाय आरो स्पेसियेलि गासै कमिटिफोरखौ दाखांनायनि उनाव जोङो रिपर्ट लागोन गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय गासैबो समष्टिनिफ्राय बेनि उनाव जोङो बेसेबाङाव होगोन बेखौ थि खालामगोन। बेसेबांसो आखाबादि नोंथांमोनहा जिहेतु 40टा बियाबनि गेजेराव? दा जों बेसेबाङाव होगोन जों बेखौनो दिनै थिरांथा खालामाखै कारण जोङो कमिटिफोरखौ दाखांनायनि उनाव जोङो गासै ग्रासरुट लेभेलनिफ्राय रिपर्टफोर लागोन गासैबो कमिटिनिफ्राय डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि कमिटि प्लास बुथ कमिटिफोरनिफ्राय जोङो रिपर्टखौ लानानैसो जोङो आवगायगोन आरो ओरैनो जोङो गोबां आसा खालामदों खारन मानसिफ्रा अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन बिकल्प मोनसे नागिरनानै दङमोन गोबाङा दिनै जोंजों दङ आरो जोङो जिहेतु पाब्लिकलि जोङो जयनिं प्रग्राम लाथ'वाखै बेनिखाय बिबांखौ नुनाय जायाखै गोबाङा जयनिंनि थाखाय नेगासिनो दङ जोङो दा बे स्ट्राक्चार दानाया कमप्लिट जानायनि उनाव जोङो पाब्लिकलि जयनिं प्रग्रामफोरखौ लागोन आरो अब्लानानो जोङो जोंनि जि गोहो बेखौ जोङो हमनो हागोन। रायजो राजाफोरनिफ्राय जिहेतु अल्टारनेटिभ पार्टी गोदान पार्टी हिसाबै माबायदि अनसायनाय मोन्दों मोनाखै मा फोरमायगोन? दा जों जिबादि सानदोंमोन बेनिफ्राय गोबां बारा जोङो अनसायनाय मोन्दों मानसिफ्रा ओरैबायदि नागिरो सानफ्रोमबो फन खालामनानै माने जइन जानो हाबनो सापर्ट खालामनो बेखौनोल' फन खालामनानै बयबो बुंहरबाय थायो आं बेनिखायनो बुंदों जे जोङो पाब्लिक जयनिं प्रग्रामखौ लानो हायिखाय दायो अपेनलि जइन जानायखौ जों नुवाखै हाबनायखौ नुवाखै खिन्थु जों इतिमध्य गोबाङानो कन्टेक्ट खालामनानै दङ आरो जोङो थेवब्लाबो जों आरो खावलायबावगोन रायजो राजाखौ जाहाथे एपीपीआव बयबो फैयो मदद होयो आरो गोदान मोनसे थांखिजों जाहाथे आवगायो।